खुलुमबाय बयनिसिमबो आरो नोंथांमोन गासैखौबो आं देरहासार नार्जारि नोंथांमोनखौ आंनि बे DN माइक्र' फकास चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। हेलौ लोगोफोर, दायो टाइमा जाबाय 11:05 आरो दायो आङो ओंखारबाय न'निफ्राय दिनै दयाङाव थांबाय थानोसै लोगोफोर। नोंथांमोन देखायनो नाजानोसै माबायदि बे लिफाइन दालाङा बेखौ नोंथांमोन दिन्थिनो नाजानोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर फाइनालि जोङो सफैबाय। नैबेनो बै दैया नैबेनो नुनो मोनदों, बेनो जाबाय दैयां दैमाया। बेनिफ्राय बै गोजौनिफ्राय बै जायगानिफ्राय बोहैबोदों आरो बै गोजौनिफ्राय बोहैबोयो। जों दा सफैदों, बाइकखौ बेयाव दोनबाय जोङो। ओमफ्राय दैया गुबुंलेथार, बैनो हेंगिं ब्रिजआ बेनो। लोगोफोर थांबाय थानोसै दायो, गाखोनोसै दालाङाव। नैबेनो माबा ब्रिजआ गोदान बानायगासिनो दङ, जाजोबाखै, कमप्लिट जायाखै। बैसां सहैबाय, ससे सहैदों, बैसां सहैबाय आरो दंबावो, खावसे दंबावो। बे जाबा ओरैजाय डिमापुरनिफ्राय डाइरेक्ट उखा थांनो हागोन। ओरै हाजो जिं जिं सेस हाजो जिंजों थांनो गोनां, माने बै हाजो जिङाव सेस लामा बानायजोबखाबाय, बेजों थांगोन। दायो जोङो हेंगिं ब्रिजआव गाखोनो फैगासिनो, गाखोनायनोसै। जोंथ' गाखोबाय थायो, गोदो जों प्राय फैबाय थायोसोमोन। दासो आं फैनाय जायाखै, बहुद गोबाव जाबाय, नङाबाथ' आवगोलो प्राय फैबाय थायोमोन जोङो। दायो नैबेजों गाखोलांनांगौ जायो, ओरै गोजौआव गाखोलांसै। आंबो गाखोनो हायामोन बेयाव, आखाइ नागारनानै ओरै थाबायनो हायामोन, खिन्थु दा एसेसो हाहांसै। फंबाय दङ, बेबो ओरै फाखसे ओरै थांना फैनोसै, नोंथांमोन देखायनोसै आरो। थ' नायदो नै लोगोफोर, बे दालांखौ हमथाना लाखिनाय दिरुंफ्रा माबायदि, जोबोद गिदिर गिदिर खाथार। आरो नै खुन्थियाफ्रा। लोगोफोर दिनै सान्दुङा ओरैबायदि गोसामोन ना आयु, माने ओंखारजाया, साया न' सिं बा सायानिफ्रायनो बाहेरायाव फैजाया, ओरैबायदि सान्दुं दुंदों दिनै, एकदम खामलाबनाय मोनजोबलायो मोदोमखौनो, एकदम स्किनखौनो खामनाय बायदि मोनजोबो। अभार जादों दिनै गरमा।
स' आइयाव आखाइ हमालासिनो थाबायनांगौआ फ्राय मानसिनि थाखाय सम्भब जानाय नङा आं फ्राय नुदोंबो जों सिगां फैबाय थायो मानसिफ्रा फ्राय बिदि आखाइ हमालासै थाबायनो गियो आरो ओरै बारलांबायमोन जोङो उनथिं नुदोंना बैजों बारनानै फैफिनदों जोङो बेनिफ्राय दायो फैफिनबाय स' लोगोफोर आंनिबाथ' फ्राय दिनै नोंथांमोननो दिन्थिनो गोनां आं फ्राय जोब्बाय होननानै सानना लाबाय नोंथांमोनासो माबायदि नुदों नुवाखै आं बेखौथ' बुंनो हाला आसा खालामो नोंथांमोना आं मोजाङै दिन्थिनो हादों हाबबाय जोङो लबार बागानाव एसे रेस्ट लानोसै इयाव जोबोद मोजां बे सिङाव थान्दाथार नैबेफोर लबार दंफांमोन दायो जों बेदर लाबोफादों बेखौनो एसे सावना जानो होननानै बेखौ एसे रेडि खालामगासिनो दं बेदरा मोनगासिनो आरो एसे नांबावगौ माखासे मोननायफोरखौ बोखारग्रोबाय जोबोद गरम आरो बे गरमाव अर खाथियाव बेदर सावनाया मामुलि गोरलै खामानि नङा धर्मेन बिथाङा सावगासिनो बिराद स्पेसियेल साउन्ड रोंखायो बियो संनायावबो बिराद एक्सपार्टखा मोजां मोजां संथारो गोथाव गोथाव जोंनि बेदर सावनाय नोंथांमोनाथ' सिनायदों जानो हागौ बेदर सावनायखौ नै जों सावगासिनो दङ बरिया साया एकदमबारे नै जाथ'वाखै नांगौ एसे जोंबो गोथां गोब्राब जाग्रा नङा मानसिसो बे सावबावनि दे मोनाखै जाहैदों आरो एसे नांबावगौनो बेबायदि गुनायाव बेदर सावनानै जाफेरदों मालाबा नोंसोरो बायदि बायदि आइडिया साननो रोंगौलै बियो सोनानै खाना होबाय जे खुन्थिया दोननानै बे जाबाय गोसोम जाजोबलायबाय अरनि सालायनाया नांनानै बे जाबाय आरो लोगोफोर जोंना बेदरा बानलुबो गैया संख्रिबो गैया जेबो लाबोनो रोङाखै खालि बेदर सावनायल' जेबो गैया बेखौनो जानोसै आरो जाना नायदो दसे जाना नायलाय बोरै जादों गोथाव जादों जायाखै गोथावाथ' जाखानाय नङा बियो संख्रि गैया जेब्ला जाना नायलाय नायलाय नों ताल मोनासै नों जाना नायलाय जानोसै दा मोजां जानायलाय गोथाव जायाखै होमबा सावनाय बेदरा गोथाव जानांगौ जानायाथ' गोथावानो गोथाव जादों थिगानो आंबो जाना नायदों संख्रि बार आरो बेस्ट जागौमोन संख्रि बानलु गैयि बेदर जाना नायनो र' जानायाथ' गोथाव जागोन बेदरसो नालाय लास्टाव उदै सागोन आरो जाजायोथ' गोथावानो जायो होमबाबो संख्रि बानलु गैयि बायदि जाया जों संख्रि बानलु जाबाय थायो नालाय जाजायो थिगानो थ' लोगोफोर दिनै आं फ्राय नोंथांमोननो देखायजोब्बाय बे हेंगिं ब्रिजखौ लिफाइननि बे देयां दैमानि सायाव थानाय बे हेंगिं ब्रिजखौ आं नोंथांमोननो फ्राय देखायबाय आरो फ्राय आं फैबाय थानोबो सानोमोन नोंथांमोन दिन्थिनो सानोमोन खिन्थु सम सुजुग मिलायैयाव आं नोंथांमोन देखायनो हायाखै स' दिनै फैबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों जानांगौ आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला आरो लाइक कमेन्ट लोगोसे शेयार खालामदो अननानै आरो आंनि चेनेलाव जुदि नोंथांमोना गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो मानो होनबा इसेबां गरमाव गोलोमदै ओंखारलायनानै नोंथांमोननो आङो जागा देखायबाय स' आसा खालामो नोंथांमोना आं जिखिनिखौ बुंबाय नोंथांमोना अननानै खालामना होगोन बेखिनिखौनो आसा फारिबाय